ओंखायनो दिनै खासि खालामना हगारखानोसै बेखौ खोथा गैया। नै आं ब्लेक लायखाबाय, नै ब्लेक लायखाबाय आङो ब्लेक। नै बेखौ दिनै खासि खालायखागोन आङो। साला आंनि जाम्बि जाम्बि फिसाखौ बिदि खालायग्रा नोङो। आंनि फिसाखौ बियो लोमजादों नालाय, ओमफ्राय नों लोमजानायखाय नों थाबायनो हानाय नङा आमा, आङो फिसौखौ स्कुलाव लायनांगौ, बिफाया गसाइगाव थांदों, नोंसोरो थाथ'दो दे आमा, नों बेखौ मेगिखौ जादो, नों थाथ'दो बावनो, आं दानो फैफिनगोन, आं अनला सौहैनो थांदों आरो। ओमफ्राय अनला सौनानै बेबो आंनाव गय बिदोंमोन, ओमफ्राय बे गयखौ आङो गय जाग्रायानो गैलेहाय, थांबाय गयानो गैया, रावबो जाया होननानै, गय गैला होननानै। बे मास्टारानो गय जानो बिदों, ओमफ्राय मा गय जाग्रायानो थांबाय, गय गैला होननानै, गय गैया होननानै। ओमफ्राय आं खयथासिम जाखोमोनथाय, माबा 10थानि सिगां थांदों आरोखि बियो, 9:30सिमाव थांदों, 9:30 बिदियाव थांदों दा। ओमफ्राय दाना आङो हाखु दाखु अनला संनो थांबाय, ओमफ्राय आंनि गोसोआवबो खिंखुर फैगारबाय, माबा एद मास्टारफ्रा ओरैनो बिदि बिदि खालायो, बिदिखौ आं थाल बोरैबासो मोनलायलांहाय होननानै हाखु दाखु अनखौ सौनानै, होद आं थांसैहाय, आंहा फिसौ लायनांगौ होननानै, बे सि दाग्राखौबो बिदि होननानै फैबाय आं। फैब्ला बियो मेगि जानानै मोदोम थोर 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 मावनानै गाबनानै होनबाय, फायखाना बारान्दायाव गाग्रायाव जिरायनानै, आमा आंखौ मास्टारा न'आव सोनानै जिनाहारि खालामदों, बिदि बिदि खालामदों आमा होनबाय। ओमफ्राय हाब बिदिसो साला मास्टार जानानै बिदिसो बियो, राग जोंनानै आङो अनलाखौ दोननानै नागिरबाय फै आं गैया। ओमफ्राय नै बेयाव मोनहैबाय आङो, रायबाय आं, बुबाय आरोखि आङो। ओमफ्राय नों मानो बिदि खालामनांगौ आंनि फिसाखौ होननानै। ओमफ्राय दाना बिदि होनबा बियो नङा नङा जाबाय, मा नङा नङाबा मानो आंनि फिसा खिथाखो, जाम्बिसो बियो होननानै। ओमफ्राय दाना आंनि फिसानाव सोंबावबाय आं, नंगौ खेबनै बावसैनो। ओमफ्राय दस्रा न'खरनि मानसियावबो खिथाहैदोंनो, मास्टारा बिदि बिदि आंखौ खालायबाय थाफैयो, बुंबाय थाफैयो, ओमफ्राय आंखौहाय बियो जिनाहारिबो खालामो, बिदि बिदि लंपेन्ट खुनानैबो आंखौ बिदि गावनिखौ देखायो होननानै बुंबायनो। ओमफ्राय दाना बिसोरो दहाय खिथाजोब्बाय आरोखि आंनो, नै आयै दाखालिनिफ्रायनो बियो होननानै। ओमफ्राय फिसायाबो दहाय खिथाबाय खेबनैसै होननानै, हाब बिदिसो होननानै। ओमफ्राय मानसियाथ' लोमजागासिनो दङ, ओंखायनो आङो साला बिदि लोमजानायाव आरो बिदिसो खालायफैबावबाय होननानै आं राग जोंनानै बेखौ दहाय फंसे खर'आव सौफैदों आङो दखानावहाय रागा जोंनानै, बेबादि जादों आरोखि। दा बिनिखायनो बिनि माबाखौ आंनो नांफिनगौ। आंनि लुबैनाया बेनो, बेखौ जेलाव लांनानै आङो फासिनि राय होगोन, आं फासिसो बेखौ होनो डिमान्ड खालायगोन। आं आंनि बुंनांगौआ बेनो आरो। आं आंनि फिसाया सियानबा मोनसे खोथा, जाम्बिसो बियो, जेबो रोङा, जाम्बिखायनो बेखौ सिमोन थांनायाव गलांबायमोन आङो, देग्लाय बाव फरायबावथ'थो आमा, नोंजों सोर थांफानो, नों हारसिंबो थांनो रोङा होननानै आङो मास्टारखौ खावलायनानै आं बावनो दोनफिनदों आरो। ओमफ्राय नै दाखालिसो हाबफैफिनदोंमोन, हाबथ'खायाखैमोनबो। ओमफ्राय बे हाबफैफिननायावनो बियो बिदि खालायबाय आरो बियो। ओमफ्राय जोंबो मोजां ना मोजां बिदि गाज्रि होननानै सोर सानो, मानसिनि न'आव मानसि थाङो। आंहाबो बिदिनो जानाय लोंनाय बिदिनो एखमबा गय होयो। ओमफ्राय दाखालिबो बे फिसाखौनो थांनावमि औ थांबाय थायो, मबाइल चार्ज होनो होननानै थाङो। ओमफ्राय एखमबा दाखालि बिदिनो गय लायथां सिगारेट लायथां होनना लोमजानायखौनो गय सिगारेट लायनो थांहोबाय। ओमफ्राय थाङा मा आं दा हैगोन, लायना होफैथां होननानै, ओमफ्राय बिफा हैबाय, बिदि खालायदों दाखालिबो। ओमफ्राय आङो मानसिखौ मोजां नालाय मोजां सानबाय, आं बिदि जाबावगोन आं सानाखैमोन आरोखि। दाथ' बियो बिदिसो खालायबाय, आं बिराद दुखु मोनदों आरो। एफा उन्दै मानसिखौ गावनिनो फिसा, बिबथै बलैथै गावनि फिसा बेबादि खालायनाया बिराद भुल जादों, बेनो बिराद भुल जादों, बेनो आंनि बुंनांगौआ। बेसिनि न'नि मानसिफोरखौबो हरजायो ना। नागिरबाय फै आं गैया। ओमफ्राय नै बेयाव मोनहैबाय आङो, रायबाय आं, बुबाय आरोखि आङो। ओमफ्राय नों मानो बिदि खालामनांगौ आंनि फिसाखौ होननानै। ओमफ्राय दाना बिदि होनबा बियो नङा नङा जाबाय, मा नङा नङाबा मानो आंनि फिसा खिथाखो, जाम्बिसो बियो होननानै। ओमफ्राय दाना आंनि फिसानाव सोंबावबाय आं, नंगौ खेबनै बावसैनो। ओमफ्राय दस्रा न'खरनि मानसियावबो खिथाहैदोंनो, मास्टारा बिदि बिदि आंखौ खालायबाय थाफैयो, बुंबाय थाफैयो, ओमफ्राय आंखौहाय बियो जिनाहारिबो खालामो, बिदि बिदि लंपेन्ट खुनानैबो आंखौ बिदि गावनिखौ देखायो होननानै बुंबायनो। ओमफ्राय दाना बिसोरो दहाय खिथाजोब्बाय आरोखि आंनो, नै आयै दाखालिनिफ्रायनो बियो होननानै। ओमफ्राय फिसायाबो दहाय खिथाबाय खेबनैसै होननानै, हाब बिदिसो होननानै। ओमफ्राय मानसियाथ' लोमजागासिनो दङ, ओंखायनो आङो साला बिदि लोमजानायाव आरो बिदि खालायफैबावबाय होननानै आं राग जोंनानै बेखौ दहाय फंसे फैदों आङो दखानावहाय रागा जोंनानै, बेबादि जादों आरोखि। दा बिनिखायनो बिनि माबाखौ आंनो नांफिनगौ। आंनि लुबैनाया बेनो, बेखौ जेलाव लांनानै आङो फासिनि राय होगोन, आं फासिसो बेखौ होनो डिमान्ड खालायगोन। आं आंनि बुंनांगौआ बेनो आरो।